Ha? Naklainya kita. Naklai dah? Nulai macam mana? Agar mabu dah, kamu apa teman? हेलो लोगोफोर बोथोराबो बिराद गरम आरोना दिनै नैबे बिफां सायाव दसे जिरायग्लांनाय समावनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट शेयार खालामसै होननानै नुजाफैनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' ससियेल मिडिया आरो निउसनि गेजेरजों गोबाङानो नुदों जानांगौ सासे धनजित बर' होननाय सुबुङा मानसिया माइन्डआ बारा थिग नङा दा बियो गावनि बिफा आरो गावनि बिमाखौ खास्रि बिस्रि बुथारनानै बिमाखौ सिख्लायावनो जिगाब बुन्था बायदिसिना बन्थु बन्थाब नागिरनानै बुथुमनानै सावथाबबाय ओरैबायदि माने आसरित गिलु बालु सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला गिबियावनो नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिपखौ होगोन जाय गावनि बिमा आरो बिफा आरो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारनानै सिथ्लायाव सावग्रा सुबुङा मा फोरमायखो मानि थाखाय बुथारनाय आरो बोरै सावलायनाय जाखो दा बिनि सायाव मा फोरमायदों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो बिनि उनाव नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन बबे जायगा बबे जिल्ला आरो बबे गामिनि आं नोंथांमोननो खोन्थागोन Hoi, jadi masuk lah kan? Hah? Aneh. Aneh? Premi mes tu dia. Mana? Dua ada mana orang dah? Hah? Naklainya kita. Naklai dah? Nulai macam mana? Agar mabu dah, kamu apa teman? Nunggu kapsung dah? Nung dia kau? Hah? Karena kalian di sini. Oh, cuma mana lah? Premi mele maju lah kan? Oh, dua ada mulai. Dua aja? Ya. Mat nung kesun udah mana? Suruh. Masuk dah? Hah? Dua kena. Ayo, si mana nu? Aduh, nu ya, orang tu kita semasa tu. Jadi kau rumah mana lah yang baik? Kau mana itu ya? Kau mana? Kau mana sih? Kau mana yang ओरैनो नोंथांमोना नुबाय जाथाया बोरै जानाय आरो बे दायनिगिरिया गावनि बिमा बिफाखौ बुथारग्रा बे मा फोरमायखो आरो गामिनि मानसिफ्रा एसे फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बांद्राय गावनि रागाफोरखौ कन्ट्रल खालामनो हाया जे मेन्टेलिटि बारा थिग नङा दा बेफोरबायदि आरो बिनि सिगाङावबो गावनि बिफाखौ बियो 2021 मायथाइयावनो गावनि बिफाखौ बुथारनानै जेलनिफ्रायसो फैबावदोंमोन मानसिया जेल जाखांबाय आरो फिन बिमाखौ बुथारनानै सिथ्लायावनो सावनानै बेफोरबायदि एकदम माने सेवहांगार आरो गावनि जोनोमगिरि बिफाखौनो बुथारनाय जोबोद दुखुनांथाव आरो दा गामिया जाहैबाय ओनसोला जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट सिमलाबारि ओनसोल गामिखौ दिंखियाबारि होननानै बुंदों आरो दा जोबोद माने दुखुनांथाव जाथाय जाबाय नङासै होनबा लोगोफोर माने साननो गोनां आरो दा बेफोरबायदि जोंनि माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि उफुद्र बुजिनो हायि माखासे सुबुंफोर उजियो आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेफोर बिराद डेन्जार सुबुंफ्रा उजिखुमानानै दङ दा बेफोरखौ माने रावबो मिथिस'आ आरो बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जोबोद सांग्रां जानांगौ गामिफ्राव जुदि एसे एनै बुजिनो हायो सोरबा एसे जाम्बा टाइपनि रागा खरियाफोर थायोब्ला एसे आन्दाज खालामना थानांगौ दा बेफोरबायदि सुबुङा ओरैबायदि डेन्जार जायो दाननो होनब्लाथाय दाननो सुनो होनब्लाथाय सुनो दा बेफोरबायदि माने गिलु बालु माने महर लायो आरो दा लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर जास्ट नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय थानाय हिसाबै आंनि चेनेलनि गेजेरजोंबो सोरबा नुदोंब्ला बा सोरबा नुवाखैब्ला नुगोन होननानै आं भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय लोगोफोर दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय